जोंनि गासैबो जोंनि न'खरनि गासैबो जाथि खुरमाफोरखौहाय हामबाय होयो। जों होबाय थाथों आरो जेब्ला फोरबोआ फैयो अब्ला गासै गोथारफोरजों बिखौ बरायथों। आमीन। खोमा आरो गन्थंनि खुगानि थाखाय बिनाय रावफोरखौ खोमा होनाय बायदि आरो बिफा इसोरनि रंजानाय मिजिङाव गावनि फोथायनायखौ दिन्थिनाय बायदि दिनैनि गोथारथिसा बोलिबाव दिनै जों सिस्टार नीलिमानि हामबाय होनायनि सानखौ मानिनायाव आरज बिनि जाहाथे प्रेस आरो बिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जाथि खुरमाफोरनि थाखाय बिनि जाहाथे बिफा इसोरा बिसोरनि दैदेनगिरि जानानै दैदेनलाङो आरो अराय सम हेफाजाब होयो। जों बे मण्डलीनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय बिनि जाहाथे बिसोर जों बेखौ बियो जोंनि फोरबो ख्रिस्ट'नि गेजेरजों Surang Lama E2 Halo
हेफाजाब खालामबाय आरो बिसोरनि अननायनि थाखाय आं जोंनि आदैमोन मादैमोन आंनि आदामोन गासैखौबो आं हामबाय होयो ओमफ्राय जोंनि गोजोनपुरि मण्डलिनि सिङाव थानाय गासैखौबो आं हामबाय फंबायानो गोथाव संथारो नामा आच्छा दे फोरमायगोन फंबाया दिनै बेयावथ' गरम बोथोरब्लाबो रायजो हिसाबै मण्डली हिसाबै बयबो बाहागो लादों ग्रोम ग्रोम मावदों दांदों बेयाव आइटेमा जाबाय जोंहा दिनै रायजोफोर जा सासे सानै बेखौ जों जाहोगोन आलासि हिसाबै बरायनानै बेयावनो आइटेमानो जाहैबाय नारजिजों अमा मेजेमजों ओमफ्राय अनला नाथुर ओमफ्राय आरो थाबाय ओरै लकेल दाउ बयलार थाबाय ओमफ्राय अमा बेदर दङ जोंहा ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय ओरैहाय लाब्राया जाबाय जोगोनार ओमफ्राय मटर सयाबिन गोबां बेफोरबायदिनो आइटेम दं आरो बहुत आइटेम दङ ना आंनि सोंनायनि फिनखौ होनायनि थाखाय ब्रादारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बेबायदिनो नै जानाय लोंनायफ्रा नै बेवहाय दोननाय जादों आरोना ओंखाम बायदिसिना नै बेवहाय ओंखाम आरो बेदरफ्रा रेडि मोनजोबनाय जाबाय ओमफ्राय आदैयानो संदों नामा रायजों संदों आच्छा रायजोयैनो दे ओमफ्राय बेवहाय मा मोनजेननाय जाखो आदै बहाय अमा बेदर मोनबाय बयलार मोनबाय ना मोनबाय ओमफ्राय लाब्रा मोनबाय आच्छा गासैबो एभ्रिथिं मोनजोबनाय जाबाय आरोना ओमफ्राय अनला मोनसे मोनबाय अनलाबो नायनो बिङानो नै बेसे औ नै बरिया अनलाजों अमा मेजेम बरिया नाथुर दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम ओमफ्राय ओरैजाय दंबावनाय आब'मोन दङ ओमफ्राय आं आब'मोनावबो मिथिनानै लागोन ओमफ्राय मा देदों आब' सामब्राम गुफुर आच्छा महाय होगोन बेखौ आब' बेदरनाव आच्छा दा बेवहाय नै आब'मोन दङ आरोना ओमफ्राय नै सामब्राम गुफुर देगासिनो दं नै आब'आनो ओमफ्राय खाजिबो जादों बेजों लोगोसे आच्छा ओमफ्राय दा आंथ' आब'मोनाखौ दिनैसो गोदान नुजेननाय जादों बारा सिनायानो बे गामिनि जोब खोमा ने आच्छा दे दा बेबायदिनो ओमफ्राय मैथाजों माजोंबो दंबावो नै मैथा गोजा आइ बरिया नै गरमावहाय मैथा बाथोन आरोना नै बरिया मादैमोन खाजि जागासिनो दं नै मादैमोना लुबैब्रेथारना जाबाय आरोना ने अबसे एक्सुवेलि मावनायजों मेंनानैहाय जादों आब'मोना मादैमोना दा बेबायदिनो आरो